सानफ्रोमबो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान आरो जगदान थारैनो बिपिएफ हान्जाया 2025 बिटिसि बिसायख'थियाव थाहैनाय नंलिया नामा? फैबाय थानाय समाव धोनस्री ब्लक इउपिपिएल राजखान्थि हान्जाया देरहानायनि लामायाव नामा? दिनै काजियामाटी प्राइमारि बिपिएफ आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरि आरो लाइमोन बिपिएफनि आफादगिरि बिथांमोना नं 37 धोनस्री ब्लकनि गाहाय मावखुलियाव फैनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाफैबाय। खौरां बिबुंथिनि गेजेरजों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सिनियर दैदेनगिरि ब्रह्मन बाग्लारि बिथां आरो जगदान जागारि बिथांमोना मा बुंखो नायनि फै। गोबां जोंनि बे उदालगुरियावल' नंलासै दायो होल बिटिआरआवनो दिनै जोंनि इउपिपिएल हान्जानि गासैबो नीति आदर्शफोरखौ मोजां मोनदों, रायजो राजाफ्रा मोजां मोनदों आरो बेनिखायनो दिनै सानफा एफा जेरावबो जयनिं जानाया जागासिनो दङ। दिनै जों जोबोद मोजां मोनदों जोंनि बे धनस्री बियाबनि सिङाव काजियामाटी प्राइमारि कमिटिनि गाहाय आफादगिरिजों लोगोसे इयुथनि आफादगिरि आरो गोबां मेम्बार्सफ्रा दिनै जयेन जाबाय। बे थारैनो मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव रादाब आरो दिनै जे प्रमद बर'नि मावनाय दांनायखौ रायजो राजाफ्रा बोजबदों आरो बे मावनायनि गेजेरजों थारैनो बे ओनसोलनि साफ्रोमबो जाति जनगोष्ठी गासैबो जौगागोन बेखौ बयबो मिथिनो हादों आरो बेनि थाखायनो दिनैहाय जोंनि पार्टियाव फैबाय थादों। दिनै प्रमद बर'आ जि थांखि लानानै खामानिफोरखौ मावदों हयथ' कुनु मोनसे पार्टिया जोंनि बे बिटिसि ओनसोलावहाय गोदो मावबोआखैमोन आरो बिनिखायनो दिनै बेखौ रायजोफ्रा बुजिना मोनदों। दिनै जोंनि इउपिपिएल हान्जाया जेरै बिपिएफजों जुदि कम्पेयार खालामनानै नायोब्ला जदिव बे मोननै हान्जानि दैदेनगिरिफ्रा मोनसे बिग्रायारि हान्जानि दैदेनगिरिफोरमोन आरो बिग्रायारि हान्जानि दैदेनगिरि मोनसे पार्टी हिसाबै बा सोरबाया बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनमोन आरो बिथांमोना मोनसे आन्दलनजों फैनाय मोनसे दैदेनगिरि बिथांमोना दिनै दङ। दिनै बिथांमोना दिनै बे मोनसे थांखिखौ जे बावाखै जे जों जातिनि थाखाय खामानि मावनांगोन आरो लोगोसे बे रायजो राजानि खामानिखौ जों जेब्लायबो मावनांगोन आरो बिथांमोना बेक्तिगत स्वार्थनि थाखाय दिनै खामानि मावाखै आरो बिनिखायनो दिनै जोंनि दलखौ मोजां मोनदों। दिनै बिनि बादैबो गोबाव सम बे ओनसोलावहाय असान्ति जानानै दङमोन जे बेयाव रायजो राजाफ्रा ओंखारस्रनो हायामोन, गावनि खामानि मावनो हायामोन, नाथाय बेजों बे गुबुन गुबुन जातिनि गेजेरावहाय गोरोबलायनाय गैयै बिदि मोनसे परिबेक जानानै दङमोन। नाथाय दिनै बे गैला जोंनि गेजेरावहाय सान्ति जाबाय आरो बे सान्ति जानाय बे परिबेकनि गेजेरावहाय जों बयबो उदाङै खामानि मावनो हादों, गासैबो बिथिङाव जौगानो हादों। लेखा फरायनायनि खेथ्रआव दिनै गोसो होनानै जोंनि फरायसाफ्राबो गोसो होनानै फरायनो हादों। सोरबाया डक्टर इन्जिनियार जानो थाखायबो बिनि थाखाय स्कपखौ दिनै गभर्नमेन्ट हिसाबै जों होनो हादों प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा। बेनिखायनो दिनैहाय बेखौ मोजां मोनदों आरो दिनै मोनसे गोजोनथाव रादाब जि जोंनि बे बिटिआरनि सिमा बारायनायनि खामानिखौ जोंनि बिटिआर ओनसोलावहाय दैदेनगिरि हिसाबै जोंनि प्रमद बर' बिथाङा मावगासिनो दङ। जि सदियानिफ्राय संकस हिसाबै बर'फ्रा डिमान्ड खालामदोंमोन, नाथाय सदियानि संकससिम बेखौ मोननो हायाखिसै। नाथाय दिनै बिटिआरनि जिथुनाखि सिमा बेखौ सानजा फारसे बारायनानै बेखौ सिमलुगुरि बा गहपुर ओनसोलसिम जे बारायनो हादों बेखौबो रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनिखायनो दिनैहाय जोंनि बे पार्टियावहाय ज' बयबो जयेन खालामनो फैदों आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ बांसिन मानसिफ्रा बे जोंनि पार्टियाव जयेन खालामगोन आरो खौसेयै बे जोंनि बिटिआर ओनसोलखौ जौगानायनि लामायाव लांबाय थानो हागोन। थारमाने जोङो इउपिपिएलनि जिखिनि आदर्श मावनाय आराय दांनाय बेफोर खामानिखौ मोजां मोननानै जोङो काजियामाटी बिपिएफ प्राइमारिनिफ्राय इउपिपिएल हान्जायाव जयेन जाफैनायनि थांखियानो बेनो। आरो बुंबावनो हागौ जे जों इउपिपिएलनि जि खामानि मावनाय बा दांनाय एबा बायदि रोखोमनि खामानि मावनायखौ जों नुनानै जोंनि काजियामाटी बिपिएफ हान्जानिफ्राय जों इउपिपिएलआव जोङो गोदानै जयेन जाफैबाय। मानोना जोंखौ थारमाने हाग्रामा महिलार साराबो बुंखादों जे पार्टिनिफ्राय थांबा थांथों आरो थाबा थाथों बेबादि होननायखाय जोङो दिनै बिपिएफ हान्जानिफ्राय जोङो इउपिपिएल पार्टियाव जों हाबफैनाय जादों। मानोना जोङो बिपिएफ हान्जायाव जोङो गोबाव जाबायमोन, गोबाव जानायखाय जोङो थारमाने जों परिबर्तनखौ इउपिपिएलनि परिबर्तनखौ नुनानै जोङो दिनैहाय गोबाव जाब्लाबो जोङो इउपिपिएलआव मावनो आगान सुरबोदों। फैबाय थानाय समाव माबायदि ओरैनो जोङो बिबानखौ लानानै जोङो मैखोमै जोङो इउपिपिएलआव
जोङो खामानिखौ जोङो मावनो सानदों जे गतिके जों इउपिपिएलनियाव जों दा जुगदान होनाय हिसाबै जोङो जोंनि बा दोनस्रि बे समस्थियाव जोङो जिखिनि केन्डिडेट बे केन्डिडेटखौ जाहाथे जोङो दोनस्रि समस्थियाव जों देरहाहोनो थाखाय जोङो बे जुगदान होनो थाखाय जोङो बे हान्जायाव हाबफैनाय जादों। মই সেইটোৱে মই মিডিয়াৰ যোগেদি মই ক'ব বিচাৰোঁ যে আমাৰ BPF দলৰ মই থাকিখিনি আগত উন্নয়ন কামবিলাক বহুতখিনি ৰৈ গৈছে, ছাকচেছফুল হোৱা নাই আজিলৈকে। আজি 70 বছৰ BPFে শাসন কৰিলে, ময়ো আছিলোঁ। গতিকে এতিয়া মই কাজামাটি প্ৰাইমাৰীৰ মই ভাইচ প্ৰেছিডেণ্ট হয়। গতিকে কাম কাজখিনি ভালকৈ নোহোৱাৰ কাৰণে মই আজি ইউপিপিৰ লগত যোগদান কৰিবলৈ বাধ্য হ'ল। আপোনালোকে কি দেখা পাইছে? এতিয়া মই ইউপিপিএলক মই এনেকৈ দেখা পাইছোঁ, তাৰমানে অলপ মুকলি হিচাপে বা বহলাই হিচাপে মানে উন্নয়ন কামবিলাক বহুতখিনি আগবাঢ়ি আছে। সেইটোৰ কাৰণে আমিও অলপ যোগদান দি বা লগ দি মানে চবেই মিলি জুলি কৈ মানে কামবোৰবিলাক আমি সম্পন্ন কৰিম বুলি মই ওলাই আহিছোঁ। আৰু আগন্তুক দিনলৈ আমি চাম উন্নয়ন কামখিনি কেনেকৈ কৰিব পাৰোঁ। আমি পাৰ্টিৰ যোগদান দিছোঁ যেতিয়া পাৰ্টিৰ আমি যিখিনি পাৰে আগন্তুক দিনলৈকে আমি উন্নয়নটো কামটো কৰি যাম। আৰু সেইখিনি মোৰ